खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ आं बिखा दानानै दाबो बुङो हाग्रामा महिलारिया गामसा गानग्रा हौवाब्ला फैगौ 4 आरो 5 एप्रिलाव जानो गोनां एसेम्ब्लिआव फै। बे बाथ्राखौ बुंदों दानि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मैया चिरां जिल्लानि खैला मैलायाव जानाय चिरां जिल्ला इउपिपिएलनि 7थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानाय समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिपिएफनि फरेस्ट हायाव थानाय रोजा रोजा हेक्टर हायाव साहा बागान आरो रबार बागान खालामनायखौ एरखुनांगौनि थाखाय फैगौ एसेम्ब्लिआव बिथांखि लानाय जागोन आरो बिपिएफनि खुगाजोंनो बे बिथांखिखौ लाहोगोन होन्नाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो मानगोनां इएम बिथाङा। रौता पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय जों बयबो बायदि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन दि थांनाय माखासे साननि सिगां रौता पुलिस थानानि सिङाव थानाय इख्राबारि गामिनि धनदास मुंनि नखराव बमा खुबैना बेरफ्रुहोनाय जाथाय जादोंमोन। जाय जाथायखौ केएलअआबो गावसोरनो गाग्लोबनाय जादों होनना रोखा खालामना होनाय जादोंमोन। मख'जाथावदि बै केएलअ उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय बमा बेरफ्रुहोनाय दायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरि लतिका ब्रह्म आरो अजित नमदासखौ रौता पुलिसआ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला दायो जाथायजों भुगिनांनाय धनदास बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो रां दाबिनानै मोनैयाव बे जाथायखौ खालामदों आरो बमा बेरफ्रुहोखांनायनि उनावबो रांखौ मोनाब्ला आरोबाव गिथावनासिन खैफोद जागोन होनना सिगिहरबाय थादोंमोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होबावदों। बिपिएफआ गावसोरनि दायनि थाखायनो जोबस्रांलांनायनि लामायाव बाथ्राखौ बुंदों दानि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मैया चिरां जिल्ला इउपिपिएलनि 7थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव गावसोर जेबो मावनो हायाखै आरो दानि बिटिआर सरकारनि मावनायफोरखौ नुनानै बिथांमोनहा लाजिदों आरो रां रुफा लायाजासेनो साख्रि होनो आरो साननैसो उनावनो आरोबाव साख्रि होनो थांगासिनो दं बेफोरखौ नुनानै बिथांमोनहा लाजिदों। लोगोसे बिथां गाहाय मावफुं सोद्रोमाया बुंबावदों दि बिपिएफनि राजखान्थिया माब्लाबाबो मोजां जानाय नंला, बियो जोबस्रांनाय फारसे थांगासिनो आरो बिसोरो गावसोरनि दायनि थाखायनो जोबस्रांलांसिगोन। बेजों लोगोसे आरोबाव खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंबावनाय बायदिब्ला क'क्राझार लकसभा मासिया एसटि रिजार्भआनो जानांगौ होनना दाबि खालामदों आरो बियो एसटिआनो जागोन आरो बिटिआर ओनसोलाव जेसेबां एमएलए मासिफोर दं बेनि बांसिन मासिफोरखौनो एसटि रिजार्भ जानांगौ होननाबो भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांनाय जादों होनना बुंथिना होबावदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा। क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालखौ फैगौ 14 एप्रिल 2023 इं अक्ट'खालि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदी बिथाङा अफिसियेलि बेखेवना होफैगोन। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझाराव दायो गंसे मेडिकेल कलेजनि फ्राय खामानियानो जोबनायखौ नुनो मोननाय जाबाय। लोगोसे बे मेडिकेल कलेजाव फाहामथायनि हाबाफारियाबो आथिखालाव जागायबाय, नाथाय बे कलेजआ दाबो अफिसियेलि बेखेवजायाखै। मिथिनाय बायदिब्ला बे कलेज आरो हस्पिटालखौ 14 एप्रिलाव गाहाय मन्थ्रिजों बेखेवजानो गोनांखौ मैया आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथांजों लोगोसे मन्थ्रि उतखावग्रा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा, बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांमोनहा नायदिंहैनाय जायो। मख'जाथावदि बे नायदिंहैनाय हाबाफारियाव बाहागो लाना उतखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंदों दि बे मेडिकेल कलेजाव गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया सेप्तेम्बरनिफ्राय जागायसिगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। फैगौ 2 एप्रिलाव उदालगुरियाव आसामनि केबिनेट जथुमनाय जागोन। नंगौ, मैया उदालगुरि जिल्लानि भेरगावआव फैनानै आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारिया बुंदों दि बे बाथ्राखौ। बिथाङा
मिथिनाय बायदिब्ला फैगौ समाव उदालगुरिनि भेरगाव, टंला आरो फानेरि बियाबफोराव बायदि जौगाखां हाबाफारिफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गायसनफैगोनखौ लानानै मैया भेरगाव ओनसोलनि मेलेमजिबिफोरखौ लानानै मोनसे सावरायलायफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां जौगाखांनायनि हाबाफारिखौ बै दिनखालिनो मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आखाइजों बेखेवनानै होनाय जागोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।